बुंनांगोन बिमानि राव बर' हारिनि बर' थुनलाइनि राव गेवलांथों। दिनै जोबोद गोग्गानाय मोनदों जे बर' थुनलाइ आफादा दिनै 70थि बोसोराव आगान सुरबाय। थामहिनबा 5 इयार्सनि उनावहायनो जोंहा डायमन्ड जुबिलि जागोन होननानै जोङो बुंनो हायो। बे समावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादाबो गुबुन थुनलाइफोर बादियैनो दिनै फेर फाथिनो हानाय बेबादि मोनसे अबस्थायाव फैदों। आरो दिनै जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारि फैबाय। गोदोनि बादि जोंनि गेजेराव रावखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा गिनांगौनि खोथा फैलिया। दिनै बर' थुनलाइ सोरजिनानै थुनलाइ फोथारावहाय जोंनि दिनै लिरगिरि बिथांमोनाबो दिनै साहित्य एकाडेमि गोबाङा बान्था मोनबोनो हादों। आरो बेबायदिनो बे थुनलाइ फोथारावहाय खामानि मावनानै बिदिनो बर' रावा माने जौगागोन, बेखौ जोङो बुंनो हायो। नैबे आथिखाल समावहाय गोबां बर' रावखौ लानानै गोबां जेंना सिखारदों, जेरैहाय इंलिस मिडियाम खालामनायनि मोनसे षडयन्त्र खालामनाय सरकारा। बेखौथ' जोङो बेखौ सरकारनि खैसार होननानै जों बुंनांगोन। दिनै जों बादि फिसा फिसा हारिफ्रा बेबादि जुदि इंलिस रावखौ जुदि जाबसिननानै होयोब्ला जोंनि बर' हारि बा बर' रावा थैलांनायनि लामायाव फैगोन। दा जोङो गुबुन हादरफोराव जोङो नुयो जे बिथांमोनाबो गाव गावनि रावखौ लानानै बा लकेल लेंगुवेजखौ लानानै बिथांमोना दिनै बेसेबांबा गोजौआव आवगायलांनो हादों। आरो दिनै जोंनियावहाय जुदि इंलिस रावखौ जुदि जाबसिननानै होबा एसे जे जौगागोन, बेखौ जोङो बुंनो हाया। जों गावनि बिमा रावजोंनो जोङो सोलोङोब्ला, बिमानि रावजों जों फरायोब्ला बेनिख्रुइ जोङो साबसिन गियान, साबसिन जोङो नलेजखौ जोङो लानो हायो आरो जौगानो हायो, बेखौ जोङो बुंनो हायो। जों नुबाय दिनै माने जायफोरा रमान हांखोनि थाखाय मुंख्लं जालांबाय, दिनैसिम खिन्थु बिथांमोननि थाखाय जेबो मोनसे नेरसोनथि गैया। बे बेलायाव मा बुङो दिनैनि गोथार सानाव? बे बेलायावहाय जथेस्थ' खामानि मावनो गोनां दङ होननानै आङो सानो। दिनै बे थुनलाइयारि हान्जा सुरनायनि गेजेरजों, दिनैनि बे बर' साहित्य सभानि जि जोनोम सान, बेनि गेजेरजों आङो जोंनि बर' साहित्य सभानि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि जायफोर सरकाराव दङ, बिथांमोनखौ आङो खावलायो जे जायफ्रा जोंनि राव हांखोखौ लानानै सोमावसारनायाव मुंख्लं जालांनो गोनां जाबाय, बिथांमोनखौ नायनायनि दायथ'आ निस्सय दङ। बिथांमोननि जि नेरसोन, बिथांमोननि जि अबदान, बे अबदानखौ जोङो मानिनांगोन आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बेखौ जोङो मानिनांगोन। आरो बिनि थाखायनो निस्सय बे बेलायावहाय बिथांमोनखौ जोङो सनमान होनांगोन आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बे बेलायावहाय मा होनो, बिथांमोननि जाहाथे सेक्रिफाइस बियो अराय सम गोथां जानानै थायो, बिनि थाखाय खामानि मावनो गोनां दङ होननानै आङो सानो। दिनैनि बर' थुनलाइ सान 16 नभेम्बर जे 70थि बोसोरारि बे बर' थुनलाइ सानाव बे जोंजों पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादा जा नोजोरजों बर' थुनलाइ सान फालिदों, बे हाबाफारियाव साफ्रोमबो जोंनि बर' साहित्य सभानि बिबानगिरि आरो लोगोसेनो इउएन एकाडेमि गोरायुं बेखेवगिरि महरै जों हांख्रायनानै लाबोदों। लोगोसेनो पानेरि गोजौ फरायसालिनि लेङाइ आफादगिरि, लेङाइ गोरायुं आरो लोगोसेनो फोरोंगिरिनि बिथांमोना बाहागो लादों। लोगोसेनो बे ओनसोलनि दाब दाब फरायसालिनिफ्राय बाहागो लानो हादों। बेखौ आं पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोननिसिम आं गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। मिडिया बिथांमोन बयनिसिमबो पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै, लोगोसे पानेरि जौमा फरायसालि जानानै साबायखरखौ बावहरदों। दिनै बर' थुनलाइनि गोथार जोनोम सान 16 नभेम्बर। बे 16 नभेम्बरखौ थामहिनबा बर' थुनलाइनि जोनोम सानखौ गामाखालि बोसोरनिफोरबायदि पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादाबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों पानेरि जौमा फरायसालियावहाय गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। बेवहाय जोङो हाबाफारि हिसाबै जोङो गिबियावनो दङमोन थुनलाइनि फिरफिला बिरहोनाय। जोङो बिरहोदों बेखौ पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरेश बर' बिथाङा। आरो बेजों लोगोसे मोनसे समाव बर' थुनलाइनि बिथिङाव खामानि मावनानै जाय बिथांमोना। जिउखौ बावलांबाय बिथांमोननिसिम गोसोखांनानै जों मुंख्लं खाम्फायाव बिबार बावदों आरो बावजेनगिरि हिसाबै जोंहा दङमोन अपेन बर' सार पानारि हायार सेकेन्डारि स्कुलनि मोनसे समनि बारग' लोगो फोरोंगिरि बिथां सारमोना जोंनि गेजेराव फैनानै बाहागो लाफैदों। आं साबायखरखौ बिथांमोननिसिम जासिहरबाय। जोंहा हाबाफारि हिसाबै बेजों लोगोसे दङ हारिमुवारि मोनसे हान्जा सुनाय दङमोन, बे जानानै थांबाय आरो बेजों लोगोसे थुनलाइयारि बानायनाय दङ, जायगायावनो खन्थाइ लिरनाय, जायगायावनो सुंद' सल' लिरनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ। बेनि उनावहाय जोंहा गेवलां मेल हिसाबै दङ। बे गेवलां मेलावहाय जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायहरदों जोंनि पानारि हालामनि ACS pass खालामनानै BDO साख्रि मोननाय मानगोनां डेभिडसन दैमारि, जों बिथांखौ जोंनि मानगोनां आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायहरदों। बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन दान्दि समनि गेजेरावनो जों आखा खालामदों। आं नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि बे गोथार बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बुहुमनि मानसिफोरनि सिम मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों। जाय बिथांमोना बा जाय जोंनि बर' सुबुंमोना जोंनि भारत हादोरनि बा गुबुन हादोराव थानानै रायजो जादों, बायदि बायदि बिथिङाव खामानि मावनानै जिउ खुंदों, बिथांमोना जेरावखि थाया मानो गावनि राव थुनलाइ हारिमुखौ सिबिनो जेन बावा, आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरदों। बिथांमोनाबो बै जायगायाव थानानै एसेब्लाबो जोंनो थुनलाइयारि बिथिङाव बिहोमाखौ हरगोन, गावनि राव थुनलाइखौ हमथाना लाखिगोन। जों नुनो मोनो जोंनि गुबुन गुबुन जायगायाव थानानै जायफोर जोंनि बर' सुबुं बिथांमोना एसे गावनि राव थुनलाइ हारिमुखौ बावनायखौ जों नुनो मोनो। बिथांमोना जेन बिदि खालामा, आं गुरै खावलायहरदों बिथांमोना जेन राव थुनलाइखौ सिबियो। आरो बेजों लोब्बा लाखिनानै आङो मोनसे खोथाखौ फोरमायनो लुबैदों। दिनै पानारि जौमा फरायसालिया गंसे भेन्सार हिसाबै जानानै दङ। बे पानारि जौमा फरायसालिया एबा पानारि कलेजा अदालगुरि समस्थिनि गंसेल' भेन्सार कलेज, अदालगुरि साब डिभिजननि गंसेल' भेन्सार कलेज, अदालगुरि ब्लकनि गंसेल' भेन्सार कलेज आरो बे फरायसालिनिनो प्रेसिडेन्ट दानि जोंनि BTR नि मानगोनां डेपुटि CM Gobinda Chandra बिथाङानो बे कलेजनि चेयारमेन आफादगिरि। बिथांनि नाजानायावनो जोंनि कलेजनि माखासे मानि जोंनि इनफ्रास्ट्राकचारा जाफुंसारदों आरो जों आसा खालामदों दानि BTR नि जिहेतु गंजि फरायसालिमा बिथांमोन फरायसालिमाखौ सरकारि खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जोंनि कलेजाबो जेन जायगा मोनो, गासैबो बिथिङावनो जोङो क्राइटेरिया हिसाबै गोरोबनानै दङ। जों बे हिसाबै रेडि। बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जेन मानगोनां दानि BTR नि CM Pramod सार बिथाङा एसे नोजोर होगोन बा नायगोन। आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों आरो दिनैनि बे 70थि बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै आं बिथांखौ गुरैयै खावलायहरदों। उनफोराव जों बिब्दिनो बर' थुनलाइ सानखौ गाजा गोमजायै खुंबावगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो बे हाबाफारियावहाय जाय बिथांमोना जोंजों थाफानानै जोंनि गेजेराव जोंखौ खामानि मावनायाव जोंखौ राङारि अनसुंथाइ होनानै मदद होदों, बिथांमोनखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय। बेखिनियानो।